सान्दुंनि बिदुं दुंखावनायजों सांग्रां जा भारतारिफ्रा। मार्चनिफ्राय फैगौ जुन दानसिमनि गेजेराव सान्दुंनि दुंखावनाया सुबुंफोरखौ खालामगोन खैफोद गोनां। मानोना भारतनि 90% ओनसोलानो बिदुं दुंखावनायजों खैफोद गोनां। बिदुं दुंखावनायनि जाहोनाव भारतनि 90% ओनसोलानो दायो डेन्जार जन। बे रिपर्टआ जोंनि नङा, केम्ब्रिज मुलुगसोलोंसालिनि रिसार्च खालामनाय मोनसे गोनांथार रिपर्ट। रिपर्टनि बादिब्ला हादरनि गेजेरावनो दिल्लीया बिदुं दुंखावनायजों बांसिन गोहोम गोग्लैदों। बेनि अनगायैबो भारतआव सिगांनिख्रुइबो बांसिन गरम जागोन होननानै फोरमायदों। फारसेथिं बोथोर बिगियान बिफाननि बारग' सेक्रेटारि एम राजीवन, बिगियानारि कमलजीत राय, एस रे, आर.के. गिरि आरो ए.पि. डिमरीजों लोगो नांनानै सुजुनाय मोनसे नायबिजिरनायाव रोखा जादों दि भारतआव थांनाय 50 बोसोराव बिदुं दुंखावनायजों सा 17,000निबो बांसिन सुबुंफ्रा जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइयाव फोसावनाय रिपर्ट बादिब्ला 1971 मायथाइनिफ्राय 2019 सिम भारतआव मोन 706 बिदुं दुंखावनाय जाथाया नुजाथिखांबाय। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।